खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी सीके दख'रा एबसुआ देग्लाय बोसोरनि मेट्रिक आरो जौसिन गेजेरारि फरायसालिनि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान बावनायजों लोगोसे बरायदों। दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय चापागुरि खख्लाबारि दख'रा एबसुआ दाउदारा दालाइसा एबसुनि हेफाजाबजों बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय दाउदारा कमला बाजाराव 2025 इं मायथाइयाव मेट्रिक आरो जौसिन गेजेरारि फरायसालिनि आनजादाव बर' बिजोंजों फरायना टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ मान बावनायजों लोगोसे बरायदों। गुबुन गुबुन जिल्लाफोरनि मादाव बाक्सा जिल्लायाबो मेट्रिक आरो जौसिन गेजेरारि फरायसालिनि आनजादनि रिजाल्टआव मख'जानाय गंसे जिल्ला। मख'नो गोनांदि देग्लाय बोसोरनि जौसिन गेजेरारि फरायसालिनि आनजादाव आर्ट्स, कमार्स आरो साइन्स आयदायाव बाक्सा जिल्लाया बिटिआरनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि गेजेराव साबसिन रिजाल्ट दिहुननो हायो। बे हाबाफारियावनो 22 नं खख्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर', दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइनि नेहाथारि सोमावसार बसुमतारी आरो जर'खा आलासि महरै बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि नन्देश्वर बर' बिथांमोना बाहागो लाफैदों। बिथांमोनजों लोगोसे सीके हालामनि गाहाय फोरोंगिरिफोर, समाज सिबियारि दैदेनगिरिफोर बिथांमोननि नुजाथिनायाव बे हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंलाङो। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै सीके दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै नैबे दाउधारा कमला बाजाराव थांनाय मेट्रिक बर' बिजों आरो एचएस आर्ट्स साइन्स कमार्स बे मोनब्रै बिथिङाव पास जानाय फरायसुलिखौ लानानै टप 10 फरायसाफोरखौ बिथांमोना दिनै बरायनाय हाबाफारि लादों। थारैनो बेयो मोनसे साबायखर होथावथाव हाबाफारि होननानै बुंनांगोन। मानो होनोबाथाय देग्लाय बोसोरनि फरायनाय फरायसुलिफोरा गोदान जिहेतु पास जादों, दा बे समाव बिथांमोनखौ साबायखर बा उत्साह फरायनायनि बा गावखौ सुबुं सम्पद खालामनायनि थाखाय जिखिनि उत्साह होनाय बे उत्साह होनाय हाबाफारिखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद सीके दख'राया मावदों। आं आसा खालामो सीके दख'रा आफादा जेरैहाय फरायसाफोरखौ थुलुंगा होदों, समाजनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा फरायसाफोरखौ थुलुंगा होनायजों लोगोसे फरायसाफोराबो बे थुलुंगाखौ लानानै गावखौ सासे राफोद फरायसा खालामनायजों लोगोसे सासे राफोद सुबुं सम्पद खालामनानै लाना फैनो हायो आरो गावसोरनि जिखिनि साननाय हनाय बे साननाय हनाय थांखिसिम जाहाथे सौहैनो हायो बेखौ आं इसोरनाव आर'ज खालामो। आरो फैबाय थानाय समफोराव जिहेतु सोलोंथाइ बिथिङाव जों टटेल बिटिसि हिसाबैनो जौगाबाय थादों। देग्लाय बोसोरावबो बाक्सा जिल्लाया सेथि, नैथि, थामथि आर्ट्स, साइन्स, कमार्स आरो ब्रैथियाव जों आर्ट्स मेट्रिकआव दं। बिदि हिसाबै गासै आसामनि गेजेरावनो बिदि पजिसन मोननाया थारैनो जोंनि थाखाय बाख्नायथाव। आरो बेनिख्रुइ बांसिन बाख्नायथाव थांनाय 2023 आरो 24 समाव जों एपिएससिखौ कख्लाबारि समस्तियाव साब्रै मोननो हादोंमोन। बिनिनो साबा मोननो हादोंमोन, बिनिनो साब्रैया बर'। आरोबाव देग्लाय बोसोरनि मेट्रिक आनजादावबो जों बर' मिडियामजों पास खालामनाय गासै आसामनि गेजेराव ब्रैथि जायगा आवग्रिनो हानाय फरायसाखौ जोंनि सिमलानिनो बे फरायसाखौ जों मोननो हादों। बेफोरबायदि नोजोरखौ जुदि नायोबा जों नुनो मोनो सिगां समाव जिखिनि मोनसे जारिमिन सोरजिनो हायाखैमोन, आथिखालनि फरायसुलिफोरा कख्लाबारि समस्ति बा सीके दख'रानि बेन्दोंनि सिङाव थानाय बा जोंनि साहा ओनसोलाव थानाय फरायसुलि बा बिमा बिफा बा समाजफ्रा एसेबाबो सांग्रां जादों होननानै जों सानना लानो हायो। आरो माबायदि सोलायनाय फैगोन बायदि सानदों नोंथाङा नैबे हाबाफारिफोरनि गेजेरजों? सोलायनाय फैगोन बायदिखौ बुंथ'नो हायाबाबो नाथाय सोलायदो बेखौ जों रोखा नुनो मोनो। सोलायनायखौ मोनथाम बिदिन्थि होननानै बुंनो लुगैदों आं। फार्स्ट बाथ्राया जाहैबाय 2023आव जों आसामनि मेट्रिकआव टप 10आव नेहा महन्त होननाया 2023 मायथाइयाव मोनदों। जोंनि समस्तियाव टप 10आव मोनफेराखैमोन। 2023 आरो 24 मायथाइयाव एपिएससियाव साबा जोंनि ओनसोलनि परिखा होगिरिफ्रा पास जादों आरो सासेया एसिएसआव, बिदिनो साब्रैया बर'। बे मोनसे सोलायनाय 2023 आरो 24। देग्लाय बोसोरनि मेट्रिकआव आसामनि बिथोराव बर' मिडियामजों पास जानायाव ब्रैथि जायगा आवग्रिनो हादों। बिदि हिसाबै कख्लाबारि समस्ति हिसाबै मोनसे सोलायनाय। आरो ब्रैथि सोलायनाया बेनो जे बाक्सा डिस्ट्रिक्ट हिसाबै जों गासै आसामनि गेजेराव आर्ट्स, साइन्स, कमार्सआव सेथि, नैथि, थामथि आरो देग्लायनि मेट्रिकआव जों ब्रैथि पजिसन। थारैनो कन्टिनिउवासलि जों बोसोरथाम बोसोरब्रै बिदि पजिसनखौ जों लानो हाबाय। बिनिफ्राय जों सोलोंथाइ बिथिङाव आरो गुबुन गुबुन बिथिं फारसे जिखिनि जौगानाय बे जौगानाया गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे नैबेदि जोंनि साहा ओनसोल बे साहा ओनसोलावबो जों सोलायनायखौ मोननो हादों होननानै जों सानना लानो हायो। बेफोरनि गेजेरावनो ड्राग्स बायदि बिसा दा भाइरास बायदि हाबफाना दं लाइमोनफोरनि गेजेराव। बेखौबो जों नेवसिनानै गारनो हाया। मानो होनोबाथाय गुबुन गुबुन जायगाफोरजों लोगोसे जोंनि ओनसोलावबो ड्राग्स, गान्जा, जुवा बायदिफोरा सिगांफोरनिख्रुइ
सिगां 5 बोसोरनि सिगाङाव जेसे दंमोन बिनिख्रुइ एसे खमायनाया खिन्थु नाथाय सिगांथाराव 5 बोसोरनि सिगाङाव बिनिख्रुइ बांसिनमोन नाथाय नैबे 5 बोसोराव जोंनि सरकारा फैखांनायनि उनाव आंग्रां प्रमद बर' बिथाङा सरकार खालामखांनायनि उनाव फुजाफोराव अपेन लांदाङै दाय सोनाया जोंनियाव सोलियोमोन लांदाङै जौ जुवा निसाजुक्त फाननाया जोंनियाव सोलियोमोन नाथाय बोसोरबानि गेजेराव जों नुनो मोनबाय जोंनि ओनसोलाव लांदाङै दाय सोनाय लांदाङै फुजाफोराव जौ होनाया टटेलि बोसोरबानि गेजेराव जों हमथानो हादों नाथाय बिनि गेजेरावनो सिं आन्दो फैबाय थानाय जोंनि इयुन जोलैफोरखौ जों जायखौ होनना बुंनाय जायो जोंनि लाइमोन जायखौ होनना बुंनाय जायो बिथांमोना नाथाय बायदि नोंथाङा सोंनाय बायदि ड्राग्सनि सायाव ड्राग्स जानाय गान्जा जाखुमानाय बिदिया सलिया नङा सलिदो जोंबो खोनाबाय थायो गेजेर बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादजों जोंनि समाजारि माखासे आफादफोरजों साहित्य सभाखौ लानानै पुलिस प्रखानखौ लानानै जों सावरायबाय दं आसा खालामो बेखौ जों रायजोफोरनि हेफाजाबजों आफादफोरनि हेफाजाबजों प्रखाखननि हेफाजाबजों एसेबाबो लासै सोलायनाय लाबोनो हागोन होननानै आं सानो मानो होनोबाथाय जों अपेन दाय सोनायखौ जों बन्द' खालामनो हाबाय अपेन जुवा होनायखौ जों बन्द' खालामनो हाबाय दा बिदि हिसाबै आं आसा खालामो बयनिबो मददजों जों सोलायनायखौ लाबोनो हागोन होननानै आरो गोजोन्थों बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों गोबां लाइमोनफोरा बा फरायसाफोरा थुलुंगा फैगोन होननानै नोंथांमोना नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरखौ थुलुंगानाय जे हाबाफारि लानाय एबा मटिभेसन हाबाफारि लानायनि गेजेरजों आरो जोंनि बे बोसोरफ्रोमबो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होनायनि गेजेरजों जोंनि बर' फरायसाफोरनि रिजाल्टआ साबसिननिफ्राय हामसिन जाबाय थानायखौ जों नुदों आरो बियो इयुनाव जोंनि हारिनि थाखाय मोनसे साइन आरो बियो बोसोरफ्रोमबो जोंनि रिजाल्टनि जि मोनसे पार्सेन्टेज बियो मोजांसिन मोजां जाबाय थादों जों बेखौ फोथायो नाथाय फेग्रा मुवाया आथिखालनि लाइमोनफोरनि गेजेराव भाइरास बायदि गोसारबाय दं नंगौ दा दिनै जोंनि गोबां लाइमोनफ्रा बा लाइमोनस्रिफ्रा नोगोराव फरायनो थाहैनानै एबा गामियाव थानायफ्रानो गोरलैयैनो माने फेग्रा जिनिस बाहायनाय बेखौ जों नुबोदों आरो बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज होननाय मोनसे मिशन लानायनि गेजेरजों गोबां जों गामि गिदिंनानै टाउन सहराव जों गिदिंनानै गोबां हाबाफारि जों लादों जाहाथे बेफोरनिफ्राय जोंनि फरायसाफ्रा जानगाराव थायो मानोना सासे मानसिया जौ फाग्ला जायोबा सासे मानसिया ड्राग्स एडिक्टेड जायोबा जोंनि न'खरजों लोगोसे हारिनिनो मोनसे खहा जायो आरो सासे सुबुङा खहा जानाय लोगो लोगो हारिनिनो मोनसे खहा जायो आरो न'खरा नोरजिया जायो दा बेखायनो साफ्रोमबो लाइमोनसिफोरखौ जों खावलायगोन जाहाथे बेफोरबायदि समाज बेरेखा हाबा एबा फेग्रा जिनिस बाहायनायनिफ्राय जानगाराव थानांगौ बेफोरबायदिजों लोगोसे गोबां लाइमोनफोरानो गावनि थांखि दानायाव फेलें जानानै थालाङो नागिरना मोना मा जागोन गोबाङानो जायो जों दिनै गोबां नुदों मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मारियो हायार सेकेन्डारियाव मोजां पास जादों थांखिया डक्टरमोन थांखिया इन्जिनियारमोन बा थांखिया माबा मोनसे अफिसार जानाय मोजां मानसि जानायमोन नाथाय गोरोन्थियावनो लोगो मोजां लानो रोङैनि रोङाव बा गावखौनो आन्दायनानै बे जौ जुवाजों गफबनानै थाहैनानै बा ड्राग्स एडिक्टेड जानानै बेबायदि गोबां खहा जादों सोरबाया बाइक माने गोबारै सालायनानै जिउ खहा जानायखौ जों नुदों थैनायखौबो जों नुदों सोरबाया आथिं आखाइ बायना जों थानायखौ नुदों आरो बिदिनो गोबां जोंनि फरायसाफ्रा बेबायदि माने जौ जुवाजों बा फेग्रा जिनिस बाहायनानै गावबा गावनि थांखिनिफ्राय दोरोदनाय थानायखौ जों नुदों दा बेखायनो जों फरायसाफोरखौ जाहाथे बेबायदि जाया इयुनाव बेखौ जों खावलायो कुवालिटि इडुकेसन मोननांगौ जोंनि लाइमोनफोरा माबायदि थांनांगौ होननानै नोंथाङा मा राय होगोन जों कुवालिटि इडुकेसन मोननांगौनि थाखाय साफ्रोमबो फरायसुलियानो मोनसे स्ट्रं डिटारमिनेसन थानांगोन बिमा बिफानि बा गामिनि बा न'खरनि मोनसे दायित्व दं होनना जों साननांगोन आरो गावखौनो गाव सा साज्राङै सानालासिनो सिनसियारलि डेडिकेटेड होननानै लेखा जाहाथे फरायो आरो इयुनाव सासे सुबुं सम्पद जागोन बेखौ साननानै जाहाथे आवगायो रावबो गावखौनो सा साज्राङै जाहाथे साना गावखौनो जेबो रोङि जेबो गैयि बिदि साना मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इन्स्टिटिउटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping,
Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।